बिफा गैया जोङो बिगोल्स मोनावहाय मैगं लांनो फैदों बिसिनि न'आव नङा आरो सेवानोगोर अभारब्रिज खाथियावहाय नै ओइ सानैबो फैदों नै मोजां दा दे नानि ओंखारला गोजौआव थानानै जोंहा बिगोल्समोन फैदों दै नै हेल' oke thank you number 2 first floor aduh door munde drop mari OTP number beka जोंनाव लास्टाव खना मोनलै नामखौ बोरैबा होनोमोनलाय बावलायबायमोन नायदल मोनाव फैनाया लांफानो थिनदों आंबो बारा जायगा mana nama gua foto खेबसाखौ foto खेबनो मबाइलजों ना बिजों मबाइलजों प्लास्टिकआवसो foto खेबनायसै बड'लेण्ड माबायाव बे दिल्लीयाव महोत्सब ने नामा सोरनिबा माबा बुंदोंमोन ना राजनितिक माबाखौ मोजां जादों बे आदैनावहाय बिगोल्सनि नैफोरनि फन फैबाय बिफा गैया फन फैयाखै थगायबावबाय फन फैयाखै बिगोल्सनि बिफा बियो ओमफ्राय दा ओइ जोंना बिबनांफ्रा आरोबा बिबनांफोर फैबावबाय दे ग्रोबनो बहा थांनो बोरै जाबावनांगौ जाखो बिदि गिदिर खालामा आरो डाइरेक्ट दे एबार आदैया खोन्थाथों मालानिफ्राय दे सोंदो माब्लानिफ्राय न'निफ्राय बाहेराव फैया बबे सनाव फैया बेवहाय सानै बिनानावफोरबो गिदिर गिदिर दंफैखासै मानसिफ्रा नुखादों आरो थेवबो आदैनाव सोंबाय आं आच्छा बेसेबां जाफैखो बाहेराव फैनानैहाय आं स्टार्टिंनिफ्राय खोन्थानोसै आंनि फैनाया जाहैबाय 1999 फार्स्ट स्टार्टिंआव फैजेनदों बे समाव जोङो 2000 बेथननि मावनांदों आं फार्स्ट एलांखायाव मावजेनदों बे समाव भाषा रोङा मा रोङा कानाडा रोङा मा रोङा जेबो रोङा बेबायदि बिराद काहानि जाफैदों आरोखि आगोलाव माने बेंगलराव फैनांगौबाथ' मोनसे भाषा रोंनांगौ गावसिनि भाषा फार्स्ट टाइमाव आरोखि ओमफ्राय जोंखौ बांसिन गोदो नेपालिसो होनोमोन लोगोफोर नेपालि ओमफ्राय दासो एसे जोंनि सिनायथिया जाहांबाय आरो बांसिन सिनायथिया जाबावगौमोन जे जोंहा टिभि चेनेल दंबा जोंहा बांसिन सिनायथि जाबावगौमोन आरो थेवब्लाबो जोङो नाजाबाय थायो जे जेरावखि थाङा जों कालसारखौ दख'ना एरि गानबाय थायो आरो जोङो गानलाबाय थागोन आरो गानलांबाय थागोन जेरावखि थाङा मुम्बाइआव थां हायद्राबादाव थां जोङो गावनि ट्रेडिसनेल ड्रेसखौ जों गानलांबाय थागोन टिभियाव नुयोब्ला बांसिन सिनायथि जाबावगौमोन जोङो आरो दाबो सिनायथि जाखाबावबाय आरो जों दा बुङो जों बबेनिफ्राय फैदों मादों जों बड'लेण्डनिफ्राय फैदों आसाम बड'लेण्डनिफ्राय फैदों होननानै जोंखौ दा जोंनि ड्रेसखौ नायो आरो नायनानै बिसोरो टिभियाव नुयोब्ला अब्ला बिसोरो आसाम बड'लेण्डनिफ्राय फैदों होननानै हमनो हागौमोन लोगोफोर दे होमबा निउस मिडिया देनजारलै जोंना नै ट्रेनसो फैबाय नै दाना निउस मिडिया खाथियाव दे माबादि बिसिना प्लेटआ सिङाव दंजोबो हनै एयारप्लासनि गावसिनि लकेल ट्रेन लाखादों 25 इयार्स ना बै माने ओरै थाबाय एलांका नै माबा कैलानगर थाहैबाय ओरै कलार थाहैबाय शिवाजी कामालसार स्ट्रिट थाहैबाय ओरै खामानालि थाबाय मा थाबाय खिन्थु बे गोदो समाव बिल्डिंफ्रा गैयामोन नालाय दा गासै बिल्डिं जाजोब्बाय मथा मथि आं माखासेखौ आन्दायबावबायसो माने बे एरियाफ्राव सेस थाखांजोब्बाय आरोखि जों थानाया दाबो आं लोगोनाव सोंहरजोबा ना बे एरिया गासिबो मिन्थिजोबो नों बबाव थाखो आं बावजोब्बाय आरोखि ओमफ्राय दानिया मा दङ अब्ला बै समावहाय डेभेलप गैयामोन बारा ना बे समाव डेभेलप गैयामोन ओमफ्राय माने जोंखौ नेपालि होननानै बांसिन मिथियोमोन आरो बै समाव बांसिन डेभेलपआनो गैयामोन बे समाव 2000ल' बेथन ओमफ्राय बिदिनो साफा सानै जोंना बर' मानसिफोर दंमोन आरो बांसिन गैयामोन ओमफ्राय दा बांसिन जाबायना आरो जोंखौ दा मिथिबायबो दा बेसेबां हायो एसेबां जों फैनांगौ फैनानै दिन्थिफैनांगौ आरो गाव गावनि कालसारखौ एसे दिन्थिबा जोंखौ सिनायथि जाबावगोन आरो मानो होनना बुङोबा मैया दाख्लैबो दिल्लीयाव जोंहा
मोनसे माबा जाहैबाय बड'लेण्ड महत्सब जाबाय दा बेखायनो नोंथांमोनाबो हाजासे टिभि गैयालासे जोङो गावनो खुद देखायनानै लानांगोन लोगोफोर अब्लासो जोंखौ बांसिन सिनायथिगोन बड'लेण्ड महत्सब लानानै बांसिन सिनायथि मोनबायना मोनबाय आरो मोनबावगोन इन्टारनेसनेल मोनबावगोन मानो होननानै बुङोब्ला माने बै सासे मानसियासो नायफैदों नङा होमबा इन्टारनेसनेलाव सोरबा सासेयासो जार्निं खालामदों बाट माखासे मानसिफ्रा दे टिभियाव नुवाखैना बै टिभियाव नुयो आंनि आफाया ओरैहाय थांदों आइया उमुक जायगायाव थांदों होननानै बे टिभियाव नायबाय थागौमोन ना बेबो मोनसे जोंना टिभि चेनेल दङब्ला ना अल इन्डिया जुदि इन्टारनेसनेल जोंनि टिभि चेनेल दङमोनबा ना बरिया जायोसै दा बेखौल' खालामनो हादों दाना आदैनि पारमानेन्ट गामिया आच्छा जोंनि पारमानेन्ट गारिखौबो नांगौ जाहैदों गारिखौ गामिया जोंनि पारमानेन्ट गामिया जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट ओमफ्राय जोंना जाहैबाय 1 नं रानिपुर गामि माने बिराद गिदिर गामि आरो बे पस्ट अफिस दंजोबो आरो बिराद गिदिर गामि 600 700 आरोखि जोंना गैयालाबो दे हामबायसै आदै थेंक इउ खोन्थाजोबना होनायनि थाखाय आं दिनैसो फार्स्ट डिटेल्स टाइम मिथिजोबबाय मोजाङै दिनै लावदे मिथिजोबबाय आदैया बेंगलराव थाया आउट अफ बेंगलर ना मा आउट अफ बेंगलर ओरै बेंगलरनि बाहेरायाव मान्दिया जों बेंगलर टाउनथाराव नङा आरो ओंखायनो लकेल मैगं लाङो फैनानैहाय दिनै सोंना लाजोबबाय ना जोंना खन्थाइ मुलुगा हनै स्रिनो ओमफ्राय नोंनि स्टुडेन्ट लानो थोबाय ना ओरै जोंना खन्थाइ मुलुग दङ साला मास मोनफ्रोमबो सेलारि जायो खन्थाइ आवरायनो दिनैहाय बर'फोरनि ना BBCB बड' बाप्टिस्ट चार्च बेंगलर फुड फेस्टिभेल दं मा mahal नै संनाय खावनाय रेडि हाय लेट मी साइड बांबायले मा बिलाय बेयावलाय मा बानायगोन दे नोंलाय मा दे नोंसोरनि दिनलै Come up स्कुलनि फरायसाफ्राबो नै स्टाफार लाइखौलाय मा खालामगोन मा मैद्रु ओमफ्राय बे दाउ बेदर दे उनाव मिथिसिगोन मा ने नै गथ'फ्रा आच्छा ब्रेक टाइम जादों ना नोंहालाय बेलाय दालि सबाय गोजौआव रावबो गैया ओइ मैगं फानफैग्राया बेयाव गैया ला गोजौआव थांनोसै जों नोंसोर संबाय थादोलै दै दे मा फुङाव मैगं फानग्राफ्रा दे हा मोजां खेबदो दा आंखौ लांफानायखौ बेखौनो सासे ओइलाय हनै मैगङा बसे ना गोजौआव फैलै बेयावबा मा बानायदोंलै नायनोसै र' मा मैगं सायदों लाइ गोजा नामा लाइ लाफा मुदु लाफायालाय लाफा हनै मोनजोब्बाय हनै लाफाया मोनजोब्बाय रहायजोब्बाय नै माबायावहाय दख'ना फानग्रा जायगायावहाय दखानाव ना मा बुंगोन ना मा बिलाय लायो दा औ आं लाखानाय दङ
sekiranya दख'नाफ्रालाय गांसेयाव बेफाय बुंबा दख'नाया गांसेयाव बेफाख्लै Ya 2500 dong, 1500 dong, 3500 dong. बे मोजांथारलै पिंक कालार दख'ना सिनायनो गोरोबनाया मोजाङै दा जे कालार दंखायो दां ओमफ्राय दा आं लालाबो बे एखे कालारखौ लाबाय जागोनलाय बेबो दंखायो बेलाय आं दाखालि अर्डार होनानै बायनाय दङ बेफोरसो दंना गैया दा गाव फैला नायथोंलै ना कालार दंजोबखायोलै दख'नाया बेलाय मा बियो फिथालाव दं बियो ए फिथा माबा फानखाबाय खालामखाबाय नैबे फस्ला खारै बर'नि हा थालिर फस्लानि खारै आच्छा सोर सोरनो नांगौ थालिर फस्लानि खारै औ मोजांब्रा नैबे इन्दि औ नैदि कालारा बेबायदि कालारा लाङालाबो नैबे इन्डिया कालारा नैबे दख'नानिया 1300 नैबे 1400 बे मार्कनिया थिगानो दा नांहांबाय औ बेसे होनदों मोनसेयाव बियो 50 ओमफ्राय बे लावदुमा नैबे फिथा लावदुमा 60 ओमफ्राय नैबे मा होननांगौलाय मोनसे खोन्थादो आसि थुनानै मोनसे खोन्थादो फिथा बियो बे एनथाबनो जों बेखौहाय सिथाव गोरानसो होनोलै सिथाव दाफ्राबो होनबावोसो आरो सिथाव दाफ्राबावसो बेसे होनदोंमोनलाय 50 थाखा बेयो 50 थाखा एनथाबा ओमफ्राय बेयो फिथा लावदुम ना ओमफ्राय गाहायाव मा बे फिथा लावदुमा 60 थाखा अनासिबो दङ पपबो दङ बेलाय माइब्रा सिथाव बेखौनोथ' माइब्रा सिथाव नै माइब्रा सिथाव नै जेनेबा अनासि लारुबो होनो अनासिबो माइब्रा सिथाव ओमफ्राय बेखौ मा होनो पप्स नारेंखलनि पप्सआ फिथाया 60 लै बै माबा थाइथाम दङ फिथाया खथाम ओमफ्राय नै अनासिया बेसे होनदों अनासिया बे 70 बेबो 70 दा जाथ'वालै उदै हाबदो औ थांसै दे थाथ'दा दे जों गोजौआव थांनोसै बेंगलर बड' सासनि फुड फेस्टिभेल जानो फैदोलै गाइस दे दिनैहाय Bener kan? ओइ बबेथिं बैथिंसो फैगौ अ दा हाबलांबाय माथो दे माबा हाबनो हाबाखैथाय मानसिफ्रा हाबलांबाय हाबबाय दा ओइ जोंना हाबलांबाय जायगा गैथ'आ दे र' दसे 10 मिनिट दे होमबा नायनायसो एसे मोजां जाबाय सासेया हाबबाय दा जिरायदो दा मा बानायदों आंनि ओंखाम नै बेयाव दङ सबाय बेलाय मा दै गुदुं ए ओंख्रि दङ बेहायबो आरो आसार सौखै नोंनालाय दाउ बेदर लकेल ना बयलार बयलार मा बेलाय मा बेदर नारजि नै रानग्राफ्रा माबे नोंस्रालाय नै माथो जावायसो सनाजोंलाय लाफा मैगंजों लाइजों आरो बियो फानबाय था उनावहाय नोंनालाय ना गोरान बाथोन ओरैबा मा बानायदों बे ओंख्रि जमायग्रा मा जुदों बाजै आसार हा आसार पार्सेलनि बेलाय दे मा बे बैबो ना माबा
थख्लासेयाव 20 नैबे थास' थख्लासेयाव 20 नो ओमफ्राय थास' आथिं बेबो बेसे मालिकानो गैया दख'ना लायो दख'ना लायो नायदोंसो ओइ नोंस्रा माइब्रा माइरं लाबाय माइब्रा माइरं लाबाय नोंस्रा दा लालाय दोनो सेरनैयाव 300 थाखा सेरनै 150 थाखा सेरसे माइब्रा लाबाय नै एनथाब जानो एनथाब हरदिनाव मोजां नायाब्ला गना थालांगोनबो जायगाया बाजै मा फानदों नै दख'ना दे दख'ना साद्रि ओमफ्राय बेलाय बेखनासि मोनसेयाव बेसे मोनसेयाव 40 60 दे फानबाय दा नाङै मोनाबो बर'नि ओंखाम जादों सेंग्राफोर माबायदि दे गोथाव मोजां ओंख्रिया दे अके सोरबा सोरबा जाफैला जोब्बाय नै ओरैहाय दे जानांगौ मोनानि जाखाबाय न मोनानि जाखाबाय ओरैबो जागासिनो दं नोंस्रालाय ग्रुप नामा मोनसे ग्रुप दे जानांगौ गोथाव दा लानोसै आंबो गेजेरावसो होननाया दावराव बान्था जानायनि बेखौ दं नायदो नै बेलाय दङ आं संख्रिबो फानलुखौ नाङा दख'ना लादों दख'ना मबे साबसिन नायदो डिसकाउंट नुजा डिसकाउंट ओइ बाजै दख'नाया डिसकाउंट औ नै थांबायसै ओंखारबाय मानसिजों समायसोगोन ओइ थांनोसै दे जादो मागे दे थांसै बायदि दे थांबायलै माब्रै खबरफ्रा मोजां दे थाथ'दो थांनोसै दे दंबावो
खोमा बिबार दङ लाहैदो दासो फैदों दे Ang Yes, sir. Sige.